ओरैबायदि जाबायना दाना मबाइलनि स्क्रिन ल'खौ खेंनानै डाटा अन खालामनानै फेसबुक इउटुब नायबानो भाइरेल खारनाय USA जापान चाइना आमेरिका लन्डन थाइलेण्ड खारनाय खालि भाइरेल भिडिअ'ल' नुयो फाग्ला जाबाय नामा थोस गोदोनि जुगा फोरमायबाय भाइरेल जुगा फोरमायबाय थाङै थुङै गिदिं गिदा फैमारबाय बेनो भाइरेल जुगा गोदोहाय सेंग्रा सिख्ला खारोमोन दाना हाबा जानाय गथ' गथाय गोनां सोरबा फिसाय गोनां सोरबा गथ' सानै साथाम गोनां खारसैनो USA नो गवानो थाहैनोसै दोनखारलायनोसै फाग्ला बिदि जायो नामा हामाब्रा बिदि हामा एसे उसुबिदा मोनोलै मबाइलखौनो एकदमबारे बिमा बिफाजों नायफाजाला दाना मिथियाना उसुबिदा ओमफ्राय खुलिबानो उसुबिदा बेफोरबायदि जानांगौ हिनजावफ्रा बिथांमोनहा खानाय गोमोन फुजादों बिथाङा अबाव थांनो नागिरदों हेलौ खुलुमबाय नै खौरां लाबाय आरोना एसे आबाद थिलियाव आबाद मावहैनो नागिरदों नै मेलाथार बहानांगौ आबाद टिउसनावसो टिउसनाव आबो बुंदो टिउसनाव आं नायदों मा नागिरदों नानि बन खावदों आं बन जाहैबाय मानसिया बाक्सा जिल्लानि आरोना रङिया गान्दैबारिनि होनावलाय सोरबाबो सिनायबा खोन्थाहरनो हागोन गान्दैबारिनिफ्राय नै नावथारोलै गय बिफां फांसे बे माइखौ नुदोंना रायजोफोर ओरैबायदि मोजां जाबायना दाख्लै गायनायमोन बियो मास मोनसेल' जादों एसे बारबाय आरोना ओरैबायदि मथा मथि बेखिनियावनो आङो मोनगोन 40 मनसो मोननो हागौ आरो आं बे 2 बिगाबो नंजोबा मा खामानि नायना लादो बे जोंनि बारि हालदै दङ आरोना बे हालदैखौ जावनांगौनो बे हालदैखौ जावगोन दा हिनजावनो आं जावनो होनदां लाजिसै आयदाय आयदाय होबाय बिथांमोनखौ आं सावरि लादों माबा हालदै खननाय जावनाय बे लाजियोलै एसे हिनजाव गोदान बायदि नालाय बियो दाथ' बयलार लायनानै जागोनलां मोजां